समायना मा जाखो सोमखोर? आं फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। मा बाथ्रा? नाथाय नों रागा जोंबालाय? जोंहा दे सोमखोर, नों बुंदोला मा बाथ्रा? आं नोंखौ मोजां मोनो। मा सोमखोर, नों आंखौ मोजां मोनो, आंबो नोंखौ मोजां मोनो, नाथाय आं नोंनि सिगाङाव बुंनोल' हायाखैमोन। नाथाय नोंसानि आइ आफाया आंखौ लाङाबासोलाय? बे जाम्बि आइ आफाया लाङाबा आं नोंखौ लांथारगोन। गाव आंखौ मोजां मोननानै गुबुनखौसो लाबालाय? थोद जाम्बि, नों मानो बिदि सानबाय थायो? आं नोंखौनो लाखागोन। थौ थांनोसै, नले दा आइया आंखौ बुंगोन बबेयाव थांनायमोन इमान गोबाव होनना। दानो थांनोसैबो। आं बुंबायना आइया आंखौ रागा जोंगोन होननानै। थौ बिदिबालाय। ओइ सोमखोर, मैया मानो आंखौ लोगो हमनो फैयाखैमोन? ना आंखौ गारना गुबुनखौसो लाइन मारिदोंमोन नामा नों? थोद जाम्बि, आंलाय माथो न'आवसो खामानि मावदोंमोन। होमबालाय आंखौ नोंसोरनि गामियाव बेरायनो लांगोन होननानै मानो लांदियासै? र'लै, आं सोलाबाखै। आं मालाबा सोलाबबा लांगोन। थौ थांनोसै दा, नहले आइया बुंगोन मानो इमान गोबाव बबेयाव थांनायमोन होनना। दानो थांनोसैबो आरो? आं बुंबायना आइया आंखौ रायगोन होननानै। नोंसानि आइया नोंखौ बारा बेरायनो होआ नामा? बेरायनो होआथ' आरो। थौ बिदिबालाय। सोमखोर, सोर बेलाय मासि खाथि खाथि थालायदों? बे आंनि बिनानावसो। बिनानाव? नों आंखौ बिनानावसो होनबावबाय? रिंकि, आं नोंखौ बिनानाव हिसाबैसो सानो। मा दिनै नों आंखौ बिनानाव हिसाबै सानो होनना बुंनो हाबावबायसो? नोंदि आंखौ मोजांसो मोनो, नों मिथिया नामा? बा नों दिनै आंखौ लासिंसिं खालामनो नागिरदों नामा बे सिख्लानि सिगाङाव? आं मिथिबाय, बे सिख्लाया नोंनि मोजां मोननाय जानो हागौ, बिनिखायनो नों आंखौ थगायदोंना? आं नोंखौ बेसेबांबा मोजां मोनोमोन, नाथाय नों आंखौ थगायबायसो, साला थगाय सुला। थै, बे आइ आंखौ रायबाय थानो ना थांनो? दिनै नों आंखौ होखारनोबो हाबावबाय, एसेबां थगायसुलाना नों? थांदो थां रिंकि। आंखौ होखारलायनाङा, आं हारसिंनो थांखागोन। नों आंखौ गारदोंना, सानसे नोंबो गारजागोन, सानसे नङा नों दानो गारजागोन। बेयो सोरमोन सोमखोर? है, आंनि सिगांनि मोजां मोननायमोन। मा, नोंहा मोजां मोननायबो दंखाबावोसोमोन? आंखौ नों एसेबां थगायबाय, साला थगायसुला। आं नोंखौ एसेबां फोथायोमोन नों आंखौ मोजां मोनो होनना, नाथाय नों दिनै आंखौ फोथायखेबस खालामबाय। नांला आंनो नोंखौ, नोंबायदि थगायसुलाखौ। दिनै नों बिखौ थगायबाय, गाबोन आंखौ थगायगोन। नोंबायदि थगायसुलाखौ लास्लायस्लाय सैमा बांग्राखौनो लागोन आं। मा बुंखो सना नों? आंखौ सना बुंनाङा, नोंबायदि थगायसुलाजों आं सना बुंजानो बाबाय। प्लिज सना, आंखौ दागार। थादो, नोंहा नोंजों रायज्लायनो सम गैया आंहा। नोंबायदि थगायसुलाजों रायज्लायस्लाय आं मोसौ बांग्राजोंनो रायज्लायगोन। थादो नों। आंखौ सानैबो गारबाय, आं दा मा खालामबावनो? आं एसे मोजां समायनाखौ अनोमोन, नाथाय दिनै आं सानैजोंबो गारजाबावबाय। रिंकिखौबो आं आंनि बिनानावसो होनना लाफ्लांबाय। आं मा खालामबावनो दा? ओइ सोमखोर, मा जाखो? मा जाखोसो होनदों नों? मानसिया ओरैनोबा मा जाना दं? मा जामारदों सोमखोर? गैलालै, रिंकि आरो समायनाया आंखौ गारना थांबाय, आं दा मा खालामबावनो? साला सानै मोजां मोनग्रा दा माथो मोनखो सोमखोर? ओंलै लोगो, आंनिनो गोरोन्थि जाबाय। एबारनिफ्राय आं मालाबाबो थगायला। नों जुदि गावनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबायबोला थौ थांनोसै लोगो। थौ थांनोसै बिदिबालाय, गारखानाय मानसिखौलाय बहा मोनबावनो?